patal kenya sini borong menang patal kenya bot tinini simine chung bini live bonoka jakaisa bo rajnitik সংগঠন nei tisakani kana pheba ang tini obon sanama chung patal kenya no bahut bar chung naijak patal kenya no chung NGO honi che bono chung asu jotai riman pheba rajnitik ko judi nang obai phaikang kai nang agini sajak nang o jaga boot boycott khaijak boot bache hani sajak pheba ba hai rajnitik challenge chung tiar ma tongnai rajnitik challenge chung tinin simin tinin Delhi ni movement chung sator khai yo rajnitik channel totally chung patal kenya no tai kuno dino chung feel khaijani riya chung om hai tukra tukra angnani bagai rajnitik chikon chikon সংগঠন chung tai tisaria aba jot tiprabasi elat tongne jot tiprabasi aba khanangai chung samang khalai chung thanchang ma jagawa kebo hono sopurna ta pahide boba garana dukatar de बहुत किसिम का जों इलेक्शन जराव आंनि जाफ्रा आईपीएफ दिनै कटाल थाङै तिप्रामा थाङै नुगो राजबारियाव नुगो आफुरनो बोबा गराना दुकार मान जों नुगो बोबा गरा बन बसक रिक्वेस्ट खाइमोन का फेबा जुदि राजनीतिक जुदि अमहा जुदि फाइकां काई दिनैनो जों तियार थांनाय राजनीतिक ओपन चैलेंज जों थांलायनाय फिर मैदान अंगहदे राजनीतिक अंगहदे जों जुदा बाहायखाय जों बोबा गरानि ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानमान जागो जों आरताय ओनसोलै तङा थानचां मान जरावा केबो फन जुदि अजागावा डिवाइड खैनिन चेष्टा गया अब केबो नफोन जों एक्सक्यूज खाइगलाक आबन बगे जों तियार थांनाय हामबाय पतेका सारसुमो जे पाताल कइना मैडम जे टीपीए न अजमाजे बो प्रेस मिट नि बिषय सागा बिनि पॉलिटिकल पार्टी नै आबन लगे लगे बसाका जे टी आईपीएफ टी बाय जे तिब्रामो थांसा खाइ जे सिंगल पॉइंट डिमांड ओनली ग्रेटर तिब्रालेण्ड सिमिनो दियो फियाबा बोबाग्रा एनआरसीसी जे बांग्लादेश न खाइने बगे जे केस खाइ माने आबोके ति साया नि साम आबनले नों बोबा हाइगे वान सुक बिनि कफि रंगना मुसनाय अब तो पाताल कइना न तां साना मुसो माने पाताल कइना अवासले बिन ब्रेनिया बरम बुइसे सारो अब कोनो काइसे गुबुन राजनीतिनि चक्रान्तसो बक्लाय जागो कार्ति माने पाताल कइना न बुइसे सारो अर नाहले सीपीएम नि याक तंगनाय नाहले बीजेपी नि याक तंगनाय अब बिनि कोनो दिन बिना चिन्ता धारणा फाइजमे अब बुइसे सारो एकमात्र बिनि टार्गेट बुट गना रांना हारे बस निजे कोनो जागो ब अद्द फाना फालायरिनाने जोंनो खाले आं नंनो मिडियान बिथिं तिनिबो साइड दङ बुटो ताम खिके एडिसि बुटो जोंना जों जे समय बाथ्राफोर बोसोक दुकाराखा अबाहायनो बसुरो रांनि खेला सिमदे पाताल कइनानि राजनीति दफानि कक हाबाय नखबाय थोताइफोरनो सादे राजनीति ग ब कुनु दिन मेचुरिया बसुरो रांनि दाननाय सिमि दङ अबने बागैनो जों तिप्रासार अबने एलाट दंथाय ब कुनु दिन राजनीति खलाय बिनि जे नायमाने तै कुनु दिन जों तै तिप्रासार मोथां जाग्या बताम सागाबा जोंनाखे किरिवै हाबागै रना नायो दारमाने जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड बक अल त्रिपुरा सानो पाताल कइनानि हाबाय नखाबाय थोताय आसायै बंश बोलि खयिङै थांबनो वानजै बरकनो रखलाय रहन मंगला खरकसा वानजने जों त्रिपुरासानि त्रिपुरानि जों वानजन नों थांजन किफलि रहन मत चिनि त्रिपुरासानि खमदा करिका अबने बागै आं साना नायो जों कुबैनो जों किरौया जों बुनि बरक दखल खायका जों एकमात्र चिनि आलादा खलायै जों अबनो नायो आंका इचिने पार्मेन्ट छलि जों ताइमेया बुइनि अदिना तंगने जों हाइके साब सुजागै तंनाय अब तो आं तो ताइताम सासेना आं तो अनेक कक साका अब बिनि व्यापार बसुदो बहुत दान नै तंनो ना आं साइने खरा अ दान नसिम जे इलेक्शन फाइका बहुत दान नसिम बिन ताइ कुनु करै राजनीति खलायो रांनि दान दाव थाङो जे जागा रो आइनो सपोर्ट खायो ताइ कुनु मुंसा करे मकल खुया हंके बारा तंगिया ब रांनो नाबाय पायो नाबाय बेखे मकल खुयान परे हंके ब अइनो दान दाव थाङै पायो अब जों वास्तव नगै दङ जारा जे बाटाल कइना बिसास खाइ तंनाय रंनो त्रिपुरानि तिप्रासारक जत्त रकनां बुकुं बारन अबन सानमो जों पाताल कइनानि तमंनो वास्तव में हाइनो बिनि कक बाय ता हामजगदे कास्तामो बिनि तामो सामो आबो नायदि जे कक सावो अ कास्त तंग बिनि सामो त तंग ग्रै एकमात्र रांमान हंके जत्तन पाइरि रहो अब जों तिनि सालजन को तिनिबो आं तिनि चैलेंज खाइन छनाय तिनि जे कक साइट माने रेकर्डिं खाइनारदि बोसगांनि निर्वाचन बदान नाय थां आबनर चैलेंज खाइदि बोसगां निर्वाचन जे अबने तिनि जे कक उत्तर बोसगां निर्वाचन आबो आनसार खाइनाय हामबाय थाना मुसंगो तिनी पातालि स्टेटमेंट जे रोमानी अ जागागो बसावो दिल्ली थांगै हाइके माया के कन्स्टिट्यूशन बिसिंते माननाय इनका आं अ जागा बरंनो साना मुसंगो कन्स्टिट्यूशन जोंनो सानानि अधिकार दङ किन्तु बाहायके माननाय अ प्रोसेस अब हाइके नों जुदि आन्दोलननि बिसिंते जुदि नायमे आंकाय कुनु दिन माया अब स्राय न जों साइमानो आबनि बागै बिनि स्टेटमेंट बोसों काइसा नुखा माने बस हामानिया बिनि पार्टीनि बरक बसाका जे पाताल कइना न तामिहिनाय सुप्रीम कोर्टनि अर्डार बाय चीफ मिनिस्टार जानाय
বিভিন্ন কক সামানিबो जों नुगै मानो কিন্তু एक्चुअली सुप्रीम कोर्टनि अर्डार बाय जों आनि जिनि जीवनो कोनो दिन फ जों लुगैबो मायाखौ बाहायके जानि सुप्रीम कोर्टनि अर्डार बाय चीफ मिनिस्टार रं माननाय हिनि ब साइ दङबो जों साइमिया ओंखाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड माननानि एकटाइ लामा अबंखा जों जति थानसा ख्लायै जों जदि चिनि खरां कतर ख्लाय जों जदि हा कतर जों जदि सगै रमाखांखाय बिल पास अंमानि बिसिंतिसे अब मानो हनि जों साइमानो अबबो कन्स्टिट्यूशननि बिसिंतिनो माननाय अब नरकबो साइमानो जतबो साइमानो बरकनो जदि क्लियरिफिकेशन रइमे आंखाय कक्ता साथों अब सांनायो क्लियरिफिकेशन रदि बाहायके माननाय तिनियो बसावो एनआरसी नि केस बा सीए नि केस ओंखाय चिनि बुबाग्रा तो अलरेडी सीए फन्दी एनआरसी फन्दी बो केस रजाक एवं केस न थंगै तंगो अबनि बागै नो डाउट बुबाग्रा अकंनो साया फानो सुप्रीम कोर्ट अब जे केस रोमानि अब तो चलिनाय बले जों नायो चिनि अ हागो त्रिपुरासा रंनि थांनानि बागै लामा कायसा अबंखा ग्रेटार त्रिपुरालेण्ड बा जों तिनियो जों जदि चिनि हा जों जदि कमाय थांखांखाय चिनि बरक दफा कमाय थांनाय आबनि बागै चिनि बरक दफानो आं साना मुसुंगो जों ताबोबो साइ दंगो जों पलिटिकल थंनानि फाया ब तिनि पलिटिकल तिनि गुसना रो नरबो नुखाना आं साना मुसुंगो बनबो साना मुसुंगो जों ताबो पलिटिकल थंनानि जराया नों पलिटिकल पार्टी ताख्लायदि जों फाइदि थानसा लामा थांनाय सल्युशननि लामा थांनाय चिनि बरक दफा जदि थानसा अंगै जों जदि चिनि मानथायनो जों जदि सानलायखांखाय अबश्य जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड माननाय आं खाख्लायो आबनि बागै आं साना मुसुंगो चिनि त्रिपुराबासिनो हिंदी चिनि बरक बकं बारानो हिंदी अकंनो साना मुसुंगो जे ग्रेटार त्रिपुरालेण्ड नाना हंखाय जों थानसानि लामा मा तंनाय अब माननांखाय बुबाग्रानि बिसिंत माननाय कारण जों नुगै मांखा दिल्ली हा कतर थाङै दिनै आम आदमी पार्टी हिंदी विभिन्न पार्टीनि जे एमपी तंनाय बरक सापर्ट खालायबायखा अब कायसा हिस्टोरिकेल उङै मानो आबनि बागै तेसा आं साना मुसुङो चिनि त्रिपुरा हानि एमपी जे तंनाय चिनि रेबुटिबो जदि फाइ अर मानजाखांखाय तेबो बखा चिनि तंथकामो किन्तु ब फाइमिया फानो आं खाख्लायो बबो अर तङै फानो बबो सापर्ट खालायनाय हयतोबा पलिटिकेलनि कारन बा साइमिया फ्यूचर बबो सानाय होना खाख्लायो बबो साथों जे त्रिपुरा बसानि थांनानि बागै ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगो चिनि हा नांगो चिनि दफा नांगो चिनि थानसा नांगो अब जदि चिनि सारा त्रिपुराबासि जदि वान सगै मानखांखाय जों माननाय बुबाग्रा अबनि बागैना सावो वन लास्ट फाइट जों नायनाय ओ वन लास्ट फाइट उनका 2023 नि सेकांगो न जों थानसाङै वन लास्ट फाइट खालायै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड माननाय चिनि मेप जों रना नाया जे जागो चिनि त्रिपुरासा तंनाय अबनो मेप सुजाको जे जागो चिनि त्रिपुरासा बुकं बारा तंनाय कायसा नुक फानांथुं अ जागांखाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड सगैना अबनो मेप चिनि अबसे आं साना मुसुंगो आनि सुमुं तंनाय दाबो क कासाबै तंग टिपिएम नि अजमाजु पाताल कोइना जे मैडम ब बसकांनि 2023 इलेक्शन नाहारिसि सीपीएम नि दालालि खायसि ब चीफ मिनिस्टर साना बगैसि ताबो थानसानि मारिनो गइबो केबिनेट तंगो हिसामन अ ककले बुसु जरते कुबैना साना मुसुंगो बाहायके चीफ मिनिस्टर जानाय अबां साइमिया बिनि बेपार अब कारण ब वाइसाखाय बिनि पार्टीनि बरं न साइ तंका सुप्रीम कोर्टनि बिसिंतै न चीफ मिनिस्टर जानाय हिनि भिडिअ बो तंगसिनि यागो ओंखाय अब कायसा ताहिनाय ताताल कक न साइमानो कारण अमाहायके कोनो दिन उंगैबो माया अब बिनि बुतै आइडियोलॉजी बा बिनि बुतै वानसुक मुं अबां साइमिया जदि चीफ मिनिस्टर जानाय हंखाय जोंला चीफ मिनिस्टरनि बागैया चिनि बुबाग्राला चीफ मिनिस्टरनो से याकारै जत किसु से याकारना मुसुं जागो तामानि बागै जत किसु सेक्रिफाइस खालाय बरक दफाना म थांनानि बागै जों अ जागो नरक बनुगै मानखाना एडीसी नि ब चीफ मिनिस्टर बंगै मानखामु सीएम फोन उङै मानखामु ब उङिया तामानि बागै बिनि दफानि बागै चिनि जातिनि बागै ब जत किसु सेक्रिफाइस खालायनाय ब बुबाग्रा अंततै तिनि वातै प्रान्तै जे कोनो जागागो ब थाङै तंगो चिनि बरक दफानि बागै एवं तिनि कोरोना समयबो ब बुसुक जरा चिनि बरक दफाना हेल्प खालायका नरक नुगै मानखा अबसे साच्चा लिडार हंखाय शुधु आं चीफ मिनिस्टर जानाय आं एमपी जानाय हंखाय लिडार उङै माया लिडार हंखाय बरक दफानि लिडार हंखाय बरक न बाहायके सेवा खालायनाय अबसे लिडार उङै मानो अबसे आं साना मुसुङो आं ताबोबो चिनि पाताल मेडाम ना आं कयो जे नोंबो पलिटिकल ताख्लायसिदि फाइदि जों बाक्सा थानसाङै चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड सापर्ट खालायो चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड नानायनाय अबनि परे नों तामो पार्टी खालायनाय खालायदि
निनि इच्छा से अब किन्तु ताबुक जरा जों पलिटिकल थंनानि जराया ताबुक जरा पलिटिकल थङै जों डिवाइडार उंनानि जराया ताबुकनि जरा अंखा थानसा उंनानि जरा ताबुकनि जरा अंखा चिनि हा दफाना थांनानि जरा ताबुकनि जरा अंखा चिनि हा न रक्षा खालायनानि जरा हानि आं खाना खालायो हामबाय।